नों बाबा माखौ नागिरदों ओंखाम जागोन ना जाया इयो ओंखाम एसेगासिनो गोजान दङ मानसिया My sitting tree is like this on Mabe. Umango. Gaya udah kayak gimana? Ang first time pun yang dia gimana dong? Hah? Tui जालांदों बोरैबा होफेराखै गुमैया बोरो आब'नो गुमै गुमैया ओंख्रि साखिनायदों ओंखाम जाथ'वाखै आगै ओंखाम उखैनाय मोनाखै बेलासियावसो साहा लोंनानै Subscribe खालामबानो जाबाय आयौ अबाय खोनायासोलाय बिदि बुङो होननानैलाय कमेन्ट खालामनांलाय सोर सोर दङ लाइकबो थुना गालांदे बे फार्स्ट टाइम आं होफेराखै आगोलाव खनसे होदोंमोन खिन्थु मा होनो नङा गोबाव जाबाय आं ओंख्रिखौथ' मा बुंबावनो आगै दहाय जुदि आंनि ब्लग्सखौ नायदोंबा सबाइ ओंख्रि संदोंमोन ना नाजों बेनो दङ आरोना फैनानै ओंखाम जाफैयाखै बिगुमैया ओमफ्राय दा बेखौनो जासिगोन आरोना ओंखामल' संबाय आङो ना बाथोनाबो दङ ओमफ्राय गाजर आलु मटर भाजियाबो दङ सब बेनो दंजोबो जेबो संला थेंक इउ लाइकदों ओइ बदमाइसफोर मानो गावफ्रानो होगार गुमैखौ देखाया गुमैया लाजिगोन गुमैया लाजिगोन रोंनायला आं दसेल' थागोन ओरैनो फरायनायदोंल' एसेल' फरायनायदां ओरैनो थुयै थुयै थुनानै बोरैबा जालांदों बोरै गुमैयालाय गैयालै बाहाय आयौ आंना ब्लग्स बानायनाय बायदिसो आं बेखौबो रोङाहाय बोरो आयौ आं रोङाहाय थानो गुमैखौ देखायहाय बाजै अ हाय गोथाव नुखादोंमोन आब' नोंगौ ओंख्रिया गोथावमोन ओमफ्राय आङो बाबाया बैयाव सुना थालाय नायथां फिसा जानाय बाबा खि बाबा आदा थांनो बाबाजों थां गुमैखौ मा बुंनो सनाफोर ओइ लामायाव ओइ सादा नाखोमानानै जाहैदों आरोना ओमफ्राय ओंखारनाय नङा इयो आंखौबो बुंदों हे मानो नोङो लाइभ होदों होननानै आगोलाव सोरबा गावसिनि लोगोनि हिन्जावनो लाइभ होनानै बिदिनो सोरबा डिमान्ड खालामबाय थाबायनो आरोना भाबि एसे करो भाबि एसे करो होननानै बहुद आगोलावनो बे बाथ्राखौ आंनो खिथाखांबाय बियो ओमफ्राय ओंखायनो आंखौ लाइभआव फैजानो बायो आरोना थ' आं बिदिथ' नोङा आं फार्स्ट टाइम होनायदों आरोना ओरैनो वाव मानसिफ्रा माथो 37 जन जादोंलाय थेंक इउ स' माच लाइकआ दासो मोनब्रैल' जादों गावस्रा लाइक होनो बावदोंदां होनायलाय ओमफ्राय आं बारा मानसिफोरनि लाइभआवबो थांनाय जाया ओमफ्राय रोंलायलाङा आरोना आदाखौ देखायबा आदाया लामायावसो love you want to thank you so much hi Bernali Mushari ना आदा लाइभ होनायहाय आङो आंखौ बावबाय नामा बुदाना आयै खोरोमस्रां बर' आगै मानो बावनांगौ कमेन्टखौ आं रिप्लाय हरो ना कमेन्ट मोनबानो आं हरखायो आरोना बावा वाह माथो 41 जन जालायलायदोंलै मानसिफ्रा लाइकआ दासो 6 जन खिन्थु लाइक नांबावगौ आंनो जाय फैदों लाइक होनानै गालांबानो जाबाय आं बिदि लाइक होबाय माबा लाइभ होबाय थानाय नङा होनो नायदोंसो आरोना दाबो मा होनो ब्लु हर आरि होनबाबो आं होनो रोंथ'नाय नङा आरोना एकदम ब्लुटुथफोरखौ नायग्रोनांगोनसो मोजां इउटुबावहाय आगोलाव एसे रोंबायमोन ओमफ्राय आंखौ बावबाय नामा आं बावाखै रावखौबो बावाखै देखायदो आब' सनालि आगै ओइ नै लामायाव सारासो नानानै जाहैदों जै आं लाइभ फैबाय ओमफ्राय सारा नानानै जाहैदों आरोना
ओमफ्राय फिसाज्लानो ओंखामजों लानानै जानो हाया नालाय ओंखायनो बाहेरायाव लानानै जाहैदों बियो र' दा हाबफैबा देखायगोन आङो फैदोंना फैयाखैथाय ना बाथोन साखिनायदोंमोन ना बाथोन दासो जादों बियो मा होनो ट्रेनावहाय रुटि जाबोदोंमोननो ओमफ्राय 12:30 सफैबाय नालाय ओंखायनो जायासै आरोना बियो ओंखामखौहाय ओमफ्राय दा बे ओंख्रि गोजाखौनो फुदुंना होसिगोन आं होलेलाय गोमस्राङाखै होखा जा रोंखायो दाना आगैया आदा रोंखायो माने एकदम दा बुंसै आरोना बिमा दिनै साना माथो आंना प्लेन थांबायलै आं फरायखौनो रोंगोन ना रोङा जाखो गुमै फैनायखाय नोंनि खुसिखौ आलादा नुखादों आब'सुरा आगै थेंकिउ नोंगौ फुरा आलादा जाखादों आरोना जाखागोनबो एथ' गोबावजों फैदों नालाय राजा आरो नानिखौबो देखाय बाजै राजाया नैहाय बेबो बिफा फैनानै थमक खाजिरसो जागासिनो दङ ओमफ्राय नानियाथ' नागारानो बिफानि खिथुखौनो नागारा हमजागासिनो दं like dan Bima, thank you so much समायना आब' बादखौ जाथ'नो बावबाय नामा बुटखौ आगै सोना बुटखौ जाया गोबाव जामारबाय आङो इसिबांसो दङदां स्टराव आरोना जानाय जायाखै जागोन र' मालाबा ओमफ्राय जे एन भिलेज ब्लग आब' फैदों हाय सिस्टार मा खबर लाइक खालामबाय थेंक इउ स' माच आब' खबराथ' बिदिनोसै दिनै बिथां फैदों नालाय माने खुसिनि थिखानाया बहुद आरोना पेमेन्ट जायाखै नामा बाजै जायाखै खन्थाम मोननानै थाथ'नानै दङ ओमफ्राय आंनाव अबेबा 2025 आवहाय एसे मा होनो मोजां नङा होनदों लाखखौहाय ना बिदिसो जागोन ना मागोनथाय सुरुआवनो एसे गन्डगल जानाय बायदिबो मोनदों आङो ओमफ्राय माथो होनबावनो लासैनो जागोन आं एसे जाहांगासिनो दं आरोना बेनिफ्राय बोख्लायना फरायजायो आচ্ছা बोख्लायना फरायजायो थेंक इउ स' माच दे ओरै थैबाय दानाबा बोरै बोख्लायनांगौ गैखालासो आङो रोंबायमोनहाय आगोलाव मोजाङैनो रोंबायमोन आंहा एमबि जोबथारनोसै नै मा नायनानै एमबि फोजोबनो नागिरखो नोङो मिलिना ब्लग लाइभआव नायनानै नुनानै मोजां मोनबायना थेंक इउ स' माच आङो माने आङो लोगोफोरनि हगारनाय भिडिअफोरखौ नायै नायैनो लाइभ टाइप बावलांजोबो आरोना लाइभ हगारनांगौ मानांगौ बेफोरखौ बावलांजोबो गेजेर गेजेर लासैनो होनांसिगोन आब' बर'नि फार्स्ट भाइरेल सिख्ला सोरलैहाय आं मिथिया आं मिथिथारा बेफोरखौ निउसाव गिदिंलाबाय थाबासो माबायो ओइ नानिया गाइखेरजों ओंखाम जाबाय गाइखेर ओंखाम जाबाय बाबाजों दे आं दौहैसै बाबाजोंसो जागोन वा दे सना दे बाबाजों गाइखेर ओंखाम जागोन नो मालायनो ओमफ्राय कमेन्ट ओमफ्राय लाइकबो थुलाबायनानै गालां दे नङाबा गोसोआ मोजां मोनगोन ना आंनाबो आरो होबावनो गोसो जागोन र' दा माबायाव मोजां भिडिअ सार्च खालामनानै नायग्रोनांगोन लाइभआव फैबा बोरै बोरै ब्लु ब्ला होनांगौ मानांगौ आरोना बेफोरखौहाय होनो रोङा आङो दे होमबाना आब' एमबि गैलाया आंना आगै खोमस्रां एमबि गैलाबा माथो उन्दुदो खयथा जाखो स्मार्ट वाच लानानै खिथाहरद' ओरैनोबा दांबाय थायो 10:03 दसथा जाखाबाय आरो माथोबाव प्रदीप नार्जारि गुड नाइट आब' मा ओंख्रि जाखो आगै दहायनि ब्लग सोनायखौ नायदोंबा बेनो ओंख्रिया दासिमबो आरोना गोदान ओंख्रि सङाखै बेखौनो थेवबाबो खिथानोसै आं सबाइ ना बाथा ओमफ्राय माबा ना बाथोन ओमफ्राय आलु गाजर मटर एवनाय आरोना ओमफ्राय आरो सना मोजां नुदों मोजां नुनायखौथ' मारगुलि मोजाङानो गैखाला मोजां नंखाया लाइक होनाया सोरा दहायनो दे जाबाय दे आगै नोंबो दे मा सुरै रायलायो खोमस्रां आगैयाबो हमनोनो हालाय लांला आङो प्रदीप नार्जारि आगै दे ओमफ्राय गुड नाइट बालाय गुड नाइटसै आरोना ओंख्रिया बेनो दहायनि ब्लग्सनियानो है गाबोन ब्लग्सआव देखायगोन आङो बिफाया मा लादों देखायबाय थानो नागिरो आयु जाबायहाय सना जाबाय बिफाया जाग्रा लाबोदों नालाय सनाफोर आङो हायोबा फिसा ब्लग्स खालामनानै होगोन मा लाबोदों एसे देखायथावथाव बुद दङ लाइभआव देखायला आरोना मानसिफ्राथ' दङ ओंखारलायबाय आं लाइभनिफ्राय ओंखारसै सानदोंमोन बारा गोबाव जानाय नङा बिथाङाबो मेंनानै फैनाय नालाय ओंखामबो जानांसिगोन थाबनो जाबाय मा गाइखेर जाबाय
फिसा दहाय गुमै थाखोमाय होननानै फिसालाया थिनहरबाय मा जानांगौ ओंखारनो लाजिदों दां बिगुमैया आरोना लाइफआवहाय ओमफ्राय आंहा गुमै फैनायखाय हाथायानो लोमला आब'ना गुमै फैनायखाय हाथायानो लोमला आंनाथ' हाथाया ओरैबाबो नुजाबाय थायाखै खिन्थु दा नंमारगौ लोमसिननाय नंला आरोना गुड नाइट आब' लाइकना थांबाय आं दे थांनो सनाखै दे ब्लग्सफोरखौ नायलाबायना होबानो जाबाय ओमफ्राय हरबादि खोमसि सिमां होमबा मिनिनो ओंखारनायानो लाजाखालि आंना नोंखौ खोमस्रां बर' आगै आब' आं बिजनिनि अनजिमा बसुमतारी आगै बिजनिनि ना बिजनि मा गामिनि आगै खिथाफिनबावलाय आंना बिजनि खबथुब्लि गैलाहाय बोरै खावलाखौल नुखोनो माखो आंखौलाय फार्स्ट लाइकआवनो बेसेबां मानसि नुजाफैदों आं बिराद मोजां मोनबाय दे एकदम माने थेंक इउ स' माच आरोना नेक्स्ट किलार हाय बर'ना हारसा बोरै बुजिबावनो आं दा नेक्स्ट किलारखौ आंबो बिजनिनि आब' उफ खोमस्रां आगैया बिजनिसो आरो बिजनिनि रायलायनाय सुरालाय माला बिदि जालायखो नङादां आंना गल गल जाबासो दहायनो होमबानो जायोमोन जाबायसो आच्छा गुड नाइट बिमा दे बिमा दे नोंहा माथो इदि मा नायनानै बेखौ फोजोबनांगौ दे उन्दुदो दे गथ' गथाय फिसाफ्रा उन्दुजोब्बायदां मालाय आंनाव हनै दासिमबो उन्दुआ 10ता बारलायबाबो आरोना खोमस्रां आगै लाइकआबो बारायदों दे मोजां मोनदों आङो फार्स्ट टाइम होनो बुहुत आगोलाव खनसे होदोंमोनलै आङो बावबाय आरोना हायना बसुमतारी नोंनि ब्लगफोरखौ नायबाय थायो आं आगै थेंक इउ स' माच आगै होनबायबा आं आब' होनसै आरोना आं बुरिबायहाय 30 दाजाब थांबाय बैसोआ होमबा खिथाला आच्छा साइथिंगुरिनि आगै अनजिमा साइथिंगुरिनि आं नोंखौ लोगो मोनदों ना मोनाखै मालाबा साइथिंगुरिखौथ' आं मिन्थियो जों नांजाबनाय गामि मानो मिन्थिया जानो नारें गोदैनिसो आं नारें गोदैया अबाय दंमोन बावबाय आङो दिब्या ब्रह्मा मा ओंख्रि आब' ओंखाम जाखांबाय नामा मारै दं आं नोंनि ब्लगखौ नायबाय थायो दिब्या ब्रह्म आगै थेंक इउ स' माच आरोना ओमफ्राय ओंख्रियाथ' नै दहायनि ब्लग्सखौ नायदोंबा बेनो ओंख्रिया एख' गोदान गैया आंना ओंख्रियानो जामाखै आंबो एकदम आदा खुरैल' जादों बिथाजों ज' मोनजागोन सानदोंमोन आङो खिन्थु ज' मोनजायाखिसैना ओंखायनो एसेल' जानानै खहाबासै आंबो आसाम बड'लेण्ड पाबजि गेमिं हाय मादै हाय ओमफ्राय दासो सफैदों नामा आब' गुमैया मोनानि ओहो नङा दहाय बेलासियाव आं लायदोंना स्टेसनावहाय ब्लग होदों आङो प्रदीप नार्जारि आगै नायाखैबा नायहैबानो जाबाय लायनाय ब्लग्सखौ आं होनो मोनाखै खिन्थु लायनो थांजासिम होदों आरोना गावखौ लोगो मोननायनि उनाव मोनसे ब्लग्स बानायदों आङो गाबोन फुङाव हगारनोसै नङाबा सानसुफ्राव हगारलाबायनोसै आरोना दा एडिट खालामनानै दोनसै आङो सोलाबाखैनो आयौ दासो नुदों आंहा एन्टनि नार्जारि आं दिनैसो फार्स्ट फैखादों लाइभ होनो नायखादों आङो होनो रोंखाया दाबो ब्लुब्ला जेबो होनो रोंथ'वानो डाइरेक्ट थुनानै ओंखारनायनो होननानैसो ओंखारनायदों आङो किस्मत हेल' दिदि गुमैयालाय हनै नानिया गाइखेर ओंखाम जादों नालाय मालाय बाबाजों जानोनो ओंखायनो आं एसे रेहाय मोननायखाय आङो माबादों आरोना लाइभखौ होनायनायसै होननानै होदों आरो आं लोगोफोरनिबो बिराद भिडिअ नायबाय आङो आरो सोरखौबाथ' अन खालामनानै दोनदों आङो बेस्थ'बो जाबाय नालाय ओमफ्राय अन खालामनानै दोनदों ओमफ्राय ओंखायनो दा एसे लोगोफोरनि भिडिअफ्राबो स्रां जाथ'नायखाय लाइभखौ थुफ्लांदों आङो थुफ्लांनानै ओंखारफ्लांदों आरोना चिरां थुक्राझार आच्छा चिरां थुक्राझार एसे गोथौ जायोदां बिजनि टाउननि सिनायबाय आंखौ मादै आसाम बड'लेण्ड पाबजि सिनायाखै सना मोजाङै खिथाहर अबे गामिनि मुसुगुर बाक्सुखौबो गारबाय नामा आब' आंहा खिथा हायाखै आं दानो हानाय नङा आं दानांगौबा इसोर आंखौ सानसेबो रेहाय होनाय नङा मिनि आरोना नङा आं सौफैनाया आच्छा नों सौफैनाया एन्टनि नार्जारि नों सौफैनाया दे होमबा आंबो दिनैसो होनो नायखादों नालाय
लोगो मोनफेराखै अनजिमा बसुमतारी आगै लोगो मोनफेराखैना मालाबा लोगो मोनबा सौग्रावबा थाइबानि डेरि मिल्क चक्लेट फाक्का जाहागोन आं आगै रायलायनांगोन खिन्थु आंजों वाचिं फ्रम पान्जाब किस्मत थेंक इउ सो माच आच्छा आगै दे ओमफ्राय आसाम बड'लेण्ड पाबजि अ हाला नों मानो बिदि होनबा आङो पिक्सारखौ फिसा फिसा नुयो नालाय सिनायाना इलाय बिबथै फैनानै दंफैयोना थांगोन बियो मालाबा थांगोन बियो मालाबा माने गाबोन बेलेग खामानि दंबावो ओमफ्राय समफोर थाङो ना मायो थांगोन बियो गामियावबो थाखाया दैथुन बर' आगै हाय आब' आगै ओंखाम जाखो ना माखो मानो जाया जानो 10ता बारगुलायलांबाय अनजिमा बसुमतारी बाट नोंखौ नुबाय आब' आगै आंखौ नुबाय ना दे ओमफ्राय एबार नुबा रायलायथारबानो जाबाय आरोना ओमफ्राय खिन्थु अनजिमा आं अनजिमा आब' होनबाबो आं बारा गोसोआव थानाय नङा मानो होनबा बुहुत अनजिमा नामनि आगैफोर आंनाव कमेन्ट खालामो आरोना साइटिगुरिनि होनबाथाय डाइरेक्ट मिन्थिखासिगोन आरो गसाइगावआव फै आब' मालाबा गसाइगावआव मादै दङ हायनि बिनानाव खिन्थु मा गामि मोनथाय आं बावबाय माबा क्लास 7 ना मायाव खनसे थांनायल'मोन ओमफ्राय थांफेराखै आं गसाइगाव आरोना बेनिफ्राय एन्टनि नार्जारि आं नायबाय थाखायो बाट कमेन्ट हरफेरनो आंबोथ' नोंनिखौ नायो ओमफ्राय नों भाइरेल भिडिअनि सोमोन्दै लाबोयो नालाय एन्टनि नार्जारि बेहाय आं बबेखौबा कमेन्ट हरनो गिगारगारनानै हरनाय जाया आरोना ओमफ्राय लाइक खालामनानै फैयो आङो भाइरेल भिडिअ गियो आङो माबा मोनसे बुंफ्रांबा नुफ्रांबा माबा जागोन माबा बिदि साननानै आरोना कमेन्टखौ हरनानै फैनाय जाया आं लाइक होनानै फैयो खिन्थु माथो ओंख्रि मादै ओंख्रिया माबासो सबाय ना दहाय सानसुनिसो ओमफ्राय गाजर मटर आलु फाजा ना बाथोन मा खबर आब' रबिना रामसियारि आगै मोजांथ' दसे टाइम मोननायखाय माबादों आं लाइभआव फैनो नायदों थेंक इउ स' माच दे कमेन्ट खालामलांनायनि थाखाय एन्टनि नार्जारि एन्टनि नार्जारि मा होनो ओंखाम जाखोना जायाखै नोंना मालाय मालाबा अबेबा बारायला जा भिउस फैखायोहाय मोजांनो अबेबा खम फैयो आरोना मानसिफोर नायनो इन्ट्रेस्ट थानायजोंबो खोथा जाहैबाय लाइकखौ बारा होआखै दां मानसिफ्रा दाबो 15 लाइक मोनदों आङो मानसिफ्राथ' दङ खिन्थु लाइकखौ मोनाखै आङो लाइकखौ थुला फैनानै गालांबानो जाबाय 16ता लाइक थेंक इउ रैसुमै ब्रह्म बिमाखौ दिनैसो होखादों रैसुमै ब्रह्मखौ आं एकदम सना आं दिनैसो होफेरखादों आरोना फिसाजोखौ ओंखाम दौनो गदों नालाय ओंखायनो होदां दे मादै गुड नाइट दे लाला उन्दुदो होनबा दे गुड नाइट नोंसोरथ' बबाव उन्दुनो दलङावसो पाबजि गेलेलायगासिनो दां नामाबा जि मोजां लादों नोङो आसाम बड'लेण्ड पाबजि गेमिं दे रबिना रामसियारि आगै दे गुड नाइट आब' उन्दुनोसै आंहा दे होमबा आगै उन्दुदो टाइमाबो जाखाबाय आं बारा थाखाया ओंखाम उखैनाय मोनाखै ओंखायनो दसे ओंखारदों आङो जाबाय उन्दुग्लांना आच्छा दे उन्दुग्लांनानै ना आंबो बारा गोबाव थाया एसेम आयै सना आंहा दासो हाजिर दिनैलाय मा सिमां नुदों सना बिमा आङो दिनै मिन्थिया आरोना आंनो हारसिं लाइफखौ फ्लु थुनानै र' ओंखारनायनो आङो होननानै ओंखारनायदों आरोना सम फैगोन आङो दे होमबा गुड नाइट एन्टनि नार्जारि थेंक इउ गुड नाइट ओमफ्राय अखानायै ब्लग नायलायलायनोसैलाय डेलि गावजों गाव नायलायलायाबालाय आरो माथो ना बेनिफ्राय एसेम मा ओंख्रि जाखो जि मोजां मोनबाय आं नोंसोरखौ नुनानै आरोना आंनि ब्लग्स नायग्रायानो हाजिर बेसेबां गोजोनथाव आरोना आंनि थाखाय आं सानाखैमोन बेबायदि नुजाफैगोन होननानै दैथुन बर' आगै गुड नाइट आब' नानि सनाया बिफाजों इनि गाइखेरजों ओंखाम जागासिनो दङ बाबाजोंसो दौजागोन होननायखाय आं एकदम खनायाव सिरि थाखोमादों आरोना गनायानो गनाय ओइ गुमेखौ ब्लग्सआव लाबोगोन आङो लाइभआव फैनो बादों मानसिया जेबो नङा लाइभखौ आंखौबो फैजानो बाखायो बेयो एसे आगोलाव माबा बेबायदिसिना केस खोनाखांनायखाय बायो आरोना हारसिं थानाय मानसि नालाय बायो लाइभखौ फैजानो ओमफ्राय ब्लगखौ नायबाबो कमेन्ट खालामबाय थानाय जाला बिमा गाज्रि दामोनसै रैसुमै ब्रह्म जेबो नङा सना लाइकखौल' खनसे थुं थुनानै थां टाइमनि खोथा थायो आरोना आंबोथ' लोगोफोरनि ब्लग्सखौ ओरैबायदि जायो माने अन खालामनानैनो आं खामानिखौ मावनांगौ जायो मा बुंखो मा माखो खोनालाय लांला आरोना एखमबा ओमफ्राय एखमबा खिन्थु जि साउन्ड होनानै नायो आङो आरो एखमबा जास्ट खोनासङोल' हेडफन सोनानै ओमफ्राय खामानि मावबाय थानोसै उफाय गैया
आलु कफिसो बिमा फुरा मिरामिस पियर मिरामिसानो मोजां आङो खिन्थु दहायनि ओंख्रि गोजां दे खोरोमसार बर' आगै जेम्सआ गोदो नोंखौ सिख्ला समाव मार फसायोमोन माथो आंनो दोनखौमोनखौ फराया बिदिबा आगै बिगुमै फैनायाव आदा फरायजागोन खोरोमसार बर' आगै आंखौ बुजागोनहाय नोङो आं मिथिया बिखौ बिनि मबिसो नायोमोन जोङो मा मबि मोनलाय संगिना जों गानाया गेमस्रिमोनजों गानाया बेफोरखौसो नायोमोन दा लेनदेन गैया आंहा ओमफ्राय दे खिदे गुड नाइट होनबा ना ओंखाम जायाखै जोंहा दाबो ओंखाम जानानै 10ता 15 जालायबाय ओंखाम जानानै माबानांसिगोन टिकेट नार्जारि लाइक फैब्ला खावब्लिब्लि देलायबा मा जायो है जेरै दं एरैनो आगै इदि खावब्ला खावब्लि गैलाया एकदम जेरै दं ओरैनो ना नर्माल जिबन सादा सिदा मा लाखोमाबावनो सिख्लाफोरबानो देन जुलिनि खोथा थायो लाखोमा जागौमोन एसे खिन्थु बुरि मानसि अरजाला थाजि मोसाहारि मा ओंख्रि आब' ओमफ्राय आगै दहाय जुदि आंजों ब्लग संनायदोंबा ओंख्रिया बेनो बिराद ओंख्रि संहरबाय सनाफोरा बेनो आरोना ओंख्रिया दहायनि ब्लगसनि ओंख्रियानो ओंख्रि गोजांसो माने बिथांनोनो सानसुआव संखादोंमोन नालाय आङो ओमफ्राय जाफैयासैबा मा खालामनो ओंख्रियाथ' गाज्रि जागोन सबाइ ओंख्रियाथ' बारा एसेल' जायाना खावब्ले जुमारदों आरो र' मालाबा नेक्स्टआव फैबा एसे मेकआपबो गैया आंनाव पाउदार दङ बेखौनो ओरै दाफबनांगोन आरो लाइटफोर थुलालाबायनानै थांहाय आं हरनोसो ओंखारबाय लाइभआव मानसिफोर दं खिन्थु आं बोरै थांबावनो आरोना 21 मिनिट 30 मिनिटसो थागोन दे आं एसे थाबावगोन 8 मिनिटसो ओमफ्राय थांगोन बिमा बेसे आलासिखौ एसे देखायखुमादो नायथारसै नाङा फिसाजों बिराद मोजां ओंखाम दौगासिनो रैसुमै बिमा सना दा थांबाथाय आरो बाहेरायाव ओंखारलांगोन बियो ओंखायनो अननो ओंखारबाय नै मालाय सानैजों ओंखाम नांगौ ओंख्रि नांगौ होनलायगासिनो दङ टेबोलाव दङ एयाव लाइभआ नांना बिदि देखायहरलायो आरोना मालाय दल' थानो गोजाननिफ्रायसो ओंखारनाय नुयो आङो देलाय मालायनि मानसिफोरखौहाय नाङा ब्लगसआव लाबोगोन आङो मुङा जेरै जबा महराबो जबा बिबार बायदि समायना आगै रोखोमैखौ आं फरायनो हानाय नंला खोमस्रां आगै खोमस्रां आगै आंनो बेखौ आजुआ साहामुरि गुड नाइट आब' लोखि दे आगोसोना उन्दुदो दे गुड नाइट आंना फैनाया जाखायाखै आं लाइभनि टाइम होनो हाया मालाबा गोसो जाफ्लांबा बोरैबा टाइम मिलायबा होगोन नङाबा आं लाइभखौ बारा होखाया आरोना लाइभखौ होखाया माने होनायानो जाखाया नै समायना नुथारदों बिनानाव समायनाथ' नंखाथारा समायनाजों आंजों फुरा दुरखा रिस्थासो आरोना थावबो खावब्लेबले एसे ओंखारबोनायदों आङो ओमफ्राय टिकेट नार्जारि ना माइब्रानि बिदैया जमा जाहांबाय खोमा बिजनियाव आइया सङासैनो दांहाय संगासिनो दां बियो खिन्थु बिखुनजो बिमानाव एबार दङ न'नि एबार माइब्राबो गायहोदों नालाय जोंहा थ' बेखौ संदों माइया आरोना बेखौनो एसे सरनानै लाबोगोन आङो बिजनियाव सङाखिसै बायदि मोनदां आइखौ ना संखोसोथाय बिपिए पार्टि बरिया थेंक इउ ओमफ्राय ब्रह्मा दे बिमा जाबाय फैनायनि खुसियानो एसे आलादा जाखायो बिनि खुसियावनो लाइभ फैयो नोंगौबो खोमाहाय बोरैबा माने बे फैनानै फिसाजो आथा जायासैना आंजोंहाय बिफाजों खिथु नागाराखै आरोना ओंखायनो आं एसे फ्रि बायदि थानायखाय फिसालायाबो फरायला दोनबायबा 10थायावनो ओंखायनो आङो एसे लाइभखौनो हाजिर होननानै आरो ओंखामबो उखैयाखै बैहाय सासे आब'नि बार्थडे मोनजानानै केकबो मोनजादों मोनासै केक सिंग्रा जायगा गैया उदैयानो आरो दा सबाइ ओंख्रि जाबावदो जालायसैसो आं फाजाजोंनो एसे जानानै थानांसिगोन सम आं लाइभ फैबा आं लाइभखौ नुफ्रांबा हाबफैहाय दे सनाफोर नङाबा लाइभआ खालिबा एकदम अफमान जागोन ना ओमफ्राय लाइक होनानै गालांदों माथो 20थाल' लाइकआनो हनै एसे होदो ना ओमफ्राय बाय बाय आब' गुड नाइट दे आगै दे गुड नाइट उन्दुदो गाबोन 9टा 10टाफ्राव ब्लग होगोन आङो नायबानो जाबाय अननानैहाय
माबाखौ भिडिअखौ बानायनानै दोनबाबो इडिटखौनो मालाबा एकदम खालामख'नो हाया जायो आङो आरो भइस होनांगौबाथ' गैखाला उन्दैयानो पेटार पेटारखा कबिराज आब' हेल' आगै आब' आं लाइभ फैना नायदों खनसे आरोना दिनैसो फार्स्ट टाइम गोदो गोदाय खनसे मालाबा होदोंमोन खिन्थु दासो फार्स्ट आरोना ओंखाम जाखांबाय खोमा ना आब'खौ बिथांमोनाबो 10ता बारलायबाय ओंखाम जायाथ' थानाय नंला औ ओइ ओइ हो नों फ्राइड राइस संदों मा होयो फुलावमोन ओमफ्राय दैया एसे बारा जादों जेबो नङा जायो कुस गोब्रेसनाफोर नोंथांमोनजोंबो शेयार खालामबावनोसै आं ना गथ'आ उन्दुवाखै दाबो ओइनो गथ'आ मालाय बिफाजों ओंखाम जागासिनो दङ आं उन्दुबाय संनो सिरिखाय जा दे जा फुलाव एवदोंमोन जाहैदों बिसोर रानिमोन आरोना एसे हरबाय नै नोंखौ नायनो आंखौ नायसैनो दे नायदो बाबा नै आब'आ फुलाव लाबोदों जानोबा एसे फुलाव लाखि दे फुलाव लाव नङा ओइलाय दङ थाथों बिसोरो आधा घन्टा जानोसै आं आधा घन्टाबाथाय दोनगोन दे ओंखाम जानांसिगौना टाइम जाबाय ओमफ्राय नै कबिराज थांबायलांबाय हाबगोन आब' नों लाइभ फैफेरा नालाय नङाबा नायफाबाय थागौ आब' लोखि दे गुड नाइट बाय बाय दे आगै दे फैबानो जाबाय आं लाइभ होबाथाय दसे आरोना आं बारा गोबाव होनो हाखानाय नङा बबे समाव होनो जायोना आङो जायै लोङै आंबो उन्दुनो ओंखारो फिसाजोआबो दिगदार खालामखायो नै दासिमबो 10थायावबो उन्दुबावाखै नै एखमबा बिदिनो एखमबा 8थाफ्राव उन्दुयो उन्दुनाया बिराद खम बे गथ'आ ओंखायनो बिराद दिगदार आङो निता दैमारि दिनैसो लाइभ नुदों आं नोंखौ बिमा नंगौ सना आं दिनैसो होखादों गोदो गोदाय खनसे होबाय ओमफ्राय नै दिनै आरोना एसे फ्रि मोननायखाय होदों आङो 22 दा जाबायथ' लाइकआ आरोना लाइकआ 23 जाबाय हनै आगै मोजां नों मोजां ना कबिता सोरखार आब' औ मोजां आब' आंबो दे ओमफ्राय आङो होनो रोंलायलाहाय बारा कमेन्टफोरखौबो माने थुखोनानै फरायनांगौनो बेखौ बारा रोंलायलांलासो स्क्रिनखौनो दांनोसो गिबावबाय आं बिदिनो थाथ'नोसै आं दलर फरायथ'बाय थानोसै आं गुमैया खाथियाव थाबाबो बारा नायहराखैथ' आरो ओंखारलांबावगौसोमोन बियो खावब्ला ओंखारनोसै खोनाखाबायना दोनदो होनहरबाय आंखौ आंना जेरै ब्लग्सआव लाइभआव बिदिनो आरोना मिनिटसो ओंखारबाय थायो मानलि आब' मा खालामदों निजोम सोरगियारि आगै ओंखामानो जायाखै दाबो आयै फंबाया मोनफैबाय नामा मोनफैबाय आब' मोनफैबाय दहाय मोनफैदों ब्लग बानायदोंमोन आङो ओमफ्राय होख'नो हायासै आरोना लायनो थांनायसिमल'सो ब्लग्सखौ होनाय जाबाय आङो गाबोनफोर होनोसै आं मोखाङानो नाहरा हनै लाइभआव ओंखारबोनो बायो दे आगै दे खोमस्रां बर' आगै दे सालथे दं नामा दङ सालथे दङ दहायसो फैदों सालथेया 22 लाइक्स आं लाइभखौनो गालांनो बाबाय आरोना खिन्थु उफाय गैया आं ओंखाम जाहैनांसिगोन टाइमा बारबाय आं गाबोनफोर टाइम मिलायोबा एसे मोजाङै होनो नाजासिगोन आरोना ओमफ्राय भिउ मेसेज नोंसोर सानैखौ मोजां मोनमारोलै आं माइदिबो आगै थेंकिउ स' माच माहाय थायो दा बियो माबा जम्मुआव थायो जम्मुनिफ्राय फैदों बियो जम्मुनिफ्राय श्रीनगराव थांदोंमोन श्रीनगरनिफ्राय जम्मुआव फैफिननानै ओमफ्राय नै दा सुटि लानानै एसे फैबाय आरोना बारा गोबाव नङा एसेल' जेब्लासिम थायो अब्लासिम ब्लग्सआव गाव अबजेक्सन होआबा लासै लाफासै लाफायाबाथ' मारगुलि माथो होनबावनो माजि ओंखारनो बायो बेनि मुडावसो डिपेन्ड खालामो खोमस्रां बर' आगै नों मोजां ना औ खोमस्रां बर'आ मालाय मोजांखा आब' दहायनिफ्रायनो कमेन्ट होखादों
रिंकि बसुमतारी आगै गुड नाइट आब' उन्दुनोसै दे होमबा आगै उन्दुदो टाइमाबो जाबाय बिपि पार्टि औ दिनै फैदों दिनैसो सफैदों बिमा गुमैया मा जाग्रा लाबोदों ब्लगाव मोजां देखायना हो जों मोनजायाबाबो नायगोन दे सारप्राइजबो दङ जाग्राल' नङा बेलेग बुस्थुबो लानानै फैदों आरोना आं शेयार खालामथारगोन आङो आंहा बिराद गोजोननाय दहायनिफ्रायनो हायलाब जासिनबावगासिनो दं आङो ब्लग लागोन आङो दैथुन बर' जादो दे आब' ओंखामखौ गुमैया बायदां नंगौ बाबायबो बियो बानायालाय ओमफ्राय होमबा आङो मानसिफ्राथ' दङमोन खिन्थु आं होमबाबो माबाखौ लाइभखौ दोनथ'नोसै दे मालाबा माबासिगोन आरोना माबायो दिनैसो फैनाय बिथांखौ दा मुदखौ गाज्रि खालामनो बादा आं अन्थाव मेंबायबो खोमा थाब ओंखाम जानानै फिसाजोआ दहाय सानसुआव उन्दुनो नागिरबाय दसे बेलासियाव उन्दुनोनो होआ उन्दुआना बाबा उन्दुआ होनबाय थायो उन्दुनो होआ आरोना ओरैबायदि जारलाखा जेसमिन ब्रह्म आगै दासो फैदोंना आंबो दा बावैसो होमबा आं सनाब्रा आं दोनथ'नोसै दे आं नागारलांनो बादोंमोन थेवबाबो दोनथ'नोसै आं गाबोनफोर नङाबा समफोर फैबावथारगोन आरोना सोलाबबानो फैगोन आं नुबानो ओमफ्राय हाबलाबाय आरोना अजय बसुमतारी आब' गुमैखौ देखायनायनो लुबै ओंखारनाय नङा आगै दं लाइभआव ओंखारबोनो बादों बिथाङा मोजाङानो आब' नोंसोर बादि इउटुबार हिनजावसो लानो गोमस्रां आगैयाव जाबादि बुङोना जोंबो उनावसो जादोंना बावाखैनो जानायानो नै बोसोरसे 1.5 बोसोरानो जायाखै आंथ' इउटुबाव हाबनाया आरोना खुनुरुखुमसो जिबनफ्रा सोलिगासिनो दासो सोलोंगासिनो दङ मा हायो बेखौनो देखायलागासिनो दङ बिदिसो आरोना अफाय नों इउटुबारखा मोननो दलदबनो मोननोबो हागौ थायो आजिखालि सिख्लाफोर मेरला दं नालाय बारा रायज्लायनो आसा थाबाय नंगौ सना नंगौ आंबो आसा थाबाय आरोना जेनेबा आङो बिथां गैयाबाबो फिसाजोखौ सामलायनायावनो आं ब्लग माबाखौ लाइभखौ होनो हानाय नंखायामोन आरो दा बिथां थानायावबो नोङो ओंखाम जानांसिगोन ना थ' आङो दोनथ'नोसै आं माने लाइभ फैदों होनना ब्लग्स बानायदों आंखौनो फात्ता मोनासै आरोना बिपि पार्टिया मा होनबावदों आं लादाखआव दं बाजै सालथिनो खिथा नोंनि नामा मा ओमफ्राय माबाया बिपि पार्टिया नोंनि नामा माथाय थागोन 5 तारिखआव हिन्जावखौ गारलांनांसिगोन दुखुनो आदसा नोंबो न'आव दङ माने दे आं होनगोन नोंनि नामखौ खनसेल' खिन्थानानै गालां होमबासो आं मिथिगोन मोजां मोनो नोंखौ जा मावखायो अजया बसुमतारी आगै मा बुंबावनो आरो जा खामानि ओंखारला आं बेखौ मावनांगौ जायो ओरै न'आव थाबा न'आव ओरै फैबा ओरै बिदिनो आरोना खामानिफ्रा दे दि बसुमतारी होनबा मिथिगोन बियो बिथाङा नोंना सालथेया दे आं खिथानांगोन ओमफ्राय आं दोनसै दे सिनाफोर बाय बाय गुड नाइट नै दानाबा दाननो रोङाबा थैदो ओइलाय एक्सखौ दानना होनोसै आङो टिं